आंलायनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि जानानै सनितपुरनि रायजो राजाफोरनि सायाव एसेम्ब्लियाव मोनसेबो थायाखैनो बेयाव बुंलाबायनो नागिरदों बिथांमोना आरो दिनै बे माने रबीन्द्र बसुमतारी सबसे माने लासिथि दुखुनांथावना माने लिडारब्ला नोंथांमोना बे बिटिआ सुक्तियाव थानाय माखासे दफायाव थानायफोरखौ क्लियार खालामनो बेखौ नायनानै बिथांमोना नंखाय रायजोनि गेजेराव मेसेज होनो नागिरदों बिपिएफआ मालाब्लाबो सनितपुर बारायजानायखौ बायाखै आरो रावबो होबथाफेराखै जोंनियाव बिदि डिसिसन गैया। नोंथांमोननिसिम आं मोनसे गोनां टपिकनि सायाव सावरायनो सानदों। जायफ्रा चेनेला गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ फुरायै नायलांजोब। आङो बेखौनो सिगांग्रो खावलायनाय थाबाय। नै दाख्लैसो गहपुर जे एरिया एबा जायगाया जे गहपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै हाबबाय जोंनि बिटिआरआव सोसनजाबाय बियो मानाव गेदेर जेन'बा एक्स एनडिबि सागानगिरि आरो प्रमद बर' सार बेसोरखौ सेलुट खालामनांगोन। बै समाव गोबां बर' रायजो राजाफ्रा स्ट्रागल खालामनानै बर' रायजो राजाया गावनि थै गावनि धान जिउ धान होनानै जे गहपुर एबा सनितपुर बिसोरो गासिबो जाजोबगोन बे डिस्ट्रिक्टआ हाबबाय जोबोद मोजांनि बाथ्रा। नाथाय बेयाव मोनसे जे प्रेस मोसाहारि जे बिपिएफनि एमसिएलएआ थांनानै जे गहपुर जे हालामनि रायजो राजा बैसोरनियाव थांनानै जे प्रेस मोसाहारिया बाव मोनसे बिपिएफनि जानानै जे समस्ति हिसाबै भट गेलेहैनायनि बाथ्रा बुंहैदोंमोन। नाथाय बाव गहपुर हालामनि माखासे जे इउपिपिएलनि जे सापर्टारफ्रा बा माखासे दैदेनगिरिफ्रा प्रेस मोसाहारिनि सायाव माखासे गोबां गोख्रों खोथा लाबोदों। नाथाय बिनि सायावनो जे प्रेस मोसाहारिया मा खोथायै नंगौ नंखौयै बहनफिनदों एबा मा खोथायै फिननाय होदों नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो बेखौनो आं खावलायनो। बे मासनि जुन मासनि 25 खालार खालि जोङो बिपिएफ मोनसे हानजा बिपिएफनिफ्राय जों मोनसे गहपुराव जितु जोंनाव 60टा गामि सोसनजाबाय सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बर' गामिफ्रा बे 60टा गामिनि सिङाव जोंनि माने सनितपुरनि माखासे 60टा गामि सोनाय गामिफोरनि गेजेराव नैबे जोंहा धनसि समस्तियाव 28टा गामि आरो बिदिनो रौता समस्ति आरो हरिसिंगा समस्तियाव जितु सोसनजाबाय बेखौ सोसनजानाय हिसाबै जितु जोङो बिपिएफनि सासे जों बिजाथि जितु जागोन फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव इलेक्सन जानो गोनां बे बिसायख'थियाव जितु जों गेलेगोन हिसाबै जोंहा धनसि समस्तियाव गोलैनाय हिसाबै जोङो 25 तारिख खालि जों थांदोंमोन गहपुराव। बे थांनायनि बेलायाव दानि बर्तमान इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा जि धरनाव बाथ्रा बुंदों बिथांमोननि बुंनाय बाथ्रानि सायाव आं फंनैसो रायजो राजानि खाथियाव मोनसे बाथ्राफोरखौ मोनसे बुंनो सानदों। मानोना बिथांमोना जि बाथ्राखौ बुंदों बिसेसके बिथांमोना बुंदों जे आंनि सायाव प्रेस मोसाहारि बिथाङा दिनै गहपुराव फैनानै मानो भट बिफैदों मानो बुंदों बिथांमोना बिपिएफ हिसाबै बे गामि बारायजानाय माखासे एक्सटेनसनफोरखौ बाजादों बेबायदि धरनाव बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोनि गेजेराव रं मेसेज बिथांमोना होनो नागिरदों। आं बेखौनो बुंनो सानो बिपिएफआ मालाब्लाबो नैबे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर'फोर माने बारायजानायखौ मालाबाबो बाजायाखै आरो बिनि सायाव बिपिएफआ केस होआखै। बिथांमोना मोनथिगौना मोनथिया जाय बिथांमोना दिनै माने बे पिआइएल होदोंमोन बे पिआइएल होग्रा बिथांमोना मा खारनाव होदोंमोन मानो होदोंमोन दा बिथांमोना सोंथों। दा बे मानसिफ्रा दिनै गावसिनि दलावनो दंहैयो। जोंहा बारग' मन्थ्रि मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङानो होदोंमोन। दा बर्तमान डिपुटिनि चिफ मानगोनां माने जोंहा माने खाम्फा बरगयारि बिथांमोनानो होदोंमोन। केटिस बसुमतारी मोननाव सोंबानो जाबाय बिथांमोना मानो थाखाय माने पिआइएल होनायमोन। दा बेखौ बिपिएफखौ नायहोनानै बिथांमोना नंखाय रायजोनि गेजेराव मेसेज होनो नागिरदों। बिपिएफआ मालाब्लाबो
सनितपुर बारायजानायखौ बायाखै आरो रावबो होबथाफेराखै जोंनियाव बिदि डिसिसनबो गैया नंखायनो दिनै जों बेखौसो बुंगोन जे बिथांमोना बुंनो नागिरदों जे सनितपुर डिस्ट्रिक्टआव थांनानै मानो भट बिहैदों मानो बिदि बुंलाबायफैदों होनना बुङो आरे जों सासे सनितपुरनि रायजो राजाजों गोबां बोसोर आन्दोलन थानानै मावबोनाय हिसाबै जोंहाबो दायित्व दं जोङो मावनांगोन आरो जोङो दिनै बिटिसिनि सासे माने सुबुं हिसाबै दिनै मोनसे जोंनो साংবিধানিক अधिकार होनाय हिसाबै जोङो बेखिनिखौ जों मावफाहैगोन ओंखायनो दिनै माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जि बाथ्राखौ बुंदों बिराद साननो गोनां बिथांमोना बिपिएफआ भट बिहैनो मोना बिपिएफआ माने थाङोब्ला हयथ' बिपिएफनिफ्राय भट होनाङा सोरबा बुंलाबायनो नागिरदों बेहाय माने प्रेस मोसाहारिया बेहाय मा कन्ट्रिबिउसन दं होनना बुंनो नागिरदों कन्ट्रिबिउसन दंना गैया बेखौ आङो नोंथांमोननो जायफोर दिनै बिथांमोना बेहाय माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों आंनो बिपुल बसुमतारी बिथांनिफ्राय बे कन्ट्रिबिउसन दंना गैया बेखौ आं नोंथांनिफ्राय सार्टिफिकेट नाङा बेहाय आंनो नाङा जोंहा रबीन्द्र बसुमतारी इउपिपिएलनि नैबे आफादगिरि उदालगुरि जिल्लानि नोंनिफ्राय आंनो कन्ट्रिबिउसन दंना गैया आं नोंनिफ्राय सार्टिफिकेट नाङा आंनो रतेन दैमारि बिथांनिफ्राय नाङा इउपिपिएलनि बे दनसे समस्तिनि बिथाङा आफादगिरि नोंथांमोननिफ्राय कन्ट्रिबिउसन नाङा नोंथांमोननिफ्राय आं सार्टिफिकेट नाङा आंनो सनितपुर रायजो राजाफ्रानो सार्टिफिकेट होगोन मानोना दिनै सनितपुरनि जानानै जों गोबां आन्दोलन खालायदों बोसोरसे बोसोरनि नङा 26 बोसोर जों आन्दोलन खालायदों सनितपुराव थानायल' नङा सारा बर'फोरनि गेजेराव बर'फोरखौ जिबायदि नासयदों जिबायदि सोबख'दों जिबायदि गादबदों बिनिफ्राय उदां मोननो थाखाय जों बयबो आन्दोलन खालायदों नोंथांमोनाबो आन्दोलन खालायदों नोंथांमोनाबो आन्दोलनकारि दिनै नोंथांमोनजों जोंजों मा डिफारेन्स दङ नोंथांमोनाबो आन्दोलन खालाय जोंबो आन्दोलन खालायना जोबनाय लोगो लोगो दिनै जों राजनितिखौ गावबागाव गावनि फसन जानाय बायदियै दिनै गुबुन राजनिति दलाव जों हाबदों दिनै बिपिएफआव हाबदों नोंथांमोना दिनै इउपिपिएल हाबदों नोंथांमोना इउपिपिएल हाबनानै इलेक्सन गेले नोंथांमोना भट बि बेयाव बुंनांगौ दरकार गैया बेहाय नोंथांमोना नंखाय मेसेज मानो होनो नागिरदों दिनै आङो सनितपुरनि रायजो राजाखौ खावलायगोन नोंथांमोना बिजित नोंथांमोना बिसार खालाय बिथांमोना जि बाथ्राखौ बुंनो नागिरदों नंखाय मिसलेट खालायनो नागिरदों बिथांमोना 60टा गामिखौ सोनानै बुरखायना दोननो नागिरदों नामा आहा कुइसना बिसो जादों 60टा गामि नङा बे कन्टिगिउटि मेनटेन खालायनानै बे गामिनि बे ओनसोलनि थानाय माखासे बारख्ल गामि सोनायखौ सोसोमनांगौ बे 60टा गामियाव फोजोबना दोनबा जानाय नङा नोंथांमोना क्लियार खालाय इसान माने लिडारब्ला नोंथांमोना बे बिटिआर सुक्तियाव थानाय माखासे दफायाव थानायफोरखौ क्लियार खालायना हो जे दिनैसिम बर' गामिया बेसेबां सोनो दंबावो सनितपुराव नोंथांमोनाखौ क्लियार खालायना होनाय 60टा गामियावनो बिराद गिदिर दल दाबनानै नंखाय मेसेज होबा जानाय नङा जोङो वेलकाम खालायदों जोङो बिपिएफआव दायित्व लागोन जोङो बेखौ दिनै बेसेबां सोगोन बेसेबां सोआ बेखौ जोङो रायलायगोन गभर्नमेन्टआव पावार फैनाय लोगो आरो जों बेखौ कन्टिगिउटि मेनटेन खालायनानै समाज बानायना होगोन जों बेखौसो बुंदों ना नंखायनो दिनै बिथांमोना जि बाथ्राखौ नङै मेसेज होदों आरो मोनसे रं मेसेज होनो नागिरदों रायजो राजाफोरनि गेजेराव आं लायनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि जानानै सनितपुरनि रायजो राजाफोरनि सायाव एसेम्ब्लियाव मोनसेबो कुइसन लाबोआखै होननानै बुंनो नागिरदों बे ज्योति दैमारि बिथाङा गहपुरनि ब्रह्मपुरनि बिथाङा नोंथाङा आंनाव लांफैबानो जाबाय आं मा कुइसन खालायदों सनितपुरनि जानानै माखासे गामि हाबनाय बिनि भटार्सफोरखौ बिनि सुबुंफोरखौ माबायदि सुबिदा होगोन आं बेखौ माबायदि कुइसन लाबोदों सोंबानो जाबाय प्रमद बर' बिथांनाव नोंथांमोना जुदि आंनि कुइसनखौ आरटिआइ खालायना सों नोंथांमोना स्पस्ट आं मा सोंदों मा सोङाखै आं माबायदि रायलायनानै दिनै सनितपुरनि जानानै रिप्रेजेन्ट खालायदों भारत सरकार आसाम सरकारजों आं माबायदि रिप्रेजेन्ट खालायनानै सनितपुर जानाय आं माबायदि स्ट्रिक्टलि बुंबाय थादोंमोन कमप्रमाइसआ सोर खालायदों दिनै बेखौसो नोंथांमोना बिजिरनो नांगौ ना दिनै नोंथांमोना जानला मोनला बाथ्रा बुंनानै नङै बाङै दिनै नोंथांमोना गोदाव सोराव बुंनानै बै बाथ्राखौ बुंबा जानाय नङा दिनै बेहाय जिथु बिपुल बसुमतारिया दिनै बुंनो नागिरदों माने लासिं सिं माने गहपुरनि सोमोन्दै नलेजआनो गैया सनितपुरनि सोमोन्दै नलेजआनो गैया बिथांमोना दिनै काहा गरायसर काहा सनितपुरनि खोथा बुंलाबाय जादों आं जेबो मावाखैनो आं जेबो थायाखैनो बेयाव बुंलाबायनो नागिरदों बिथांमोना आरो दिनै बे माने रबीन्द्र बसुमतारी सबसे माने लासिंसिं दुखुनांथावना सासे इसेबां सेनियर मानसि बैसोगोरा मानसि आन्दोलनजों लोब्बा थानाय मानसि राजनितियाव एक्सपिरियेन्स थानाय मानसि बेबायदिनि मानसि बेबायदि खुगानिफ्राय शब्द ओंखारनो समायो नामा बैसो हिसाबैबो समाया आरो माने राजनितियाव एक्सपिरियेन्स थानाय हिसाबैबो समाया नंखाय खोथा बुंनो समाया बोथोरा जोबोद गरम आनकुवालिटि भिडिअ नै बोराय गस्लाजोंनो भिडिअ खालामदों नैबाव नै मोनसे फिथाइ दङ मा फिथाइ होनोमोनथाय बेयो नै फिथाइ थाइबाय जोबोद गोखै आरोखि थेङा थुला उदैफोर गाज्रि जायोबा बे फिथाइखौ जायोबा जोबोद मोजां आरो जोबोद
गाहाय मथा मथि हाइटआ 3 फुटसोल' गोजौ आरोखि बेनो थाइबायानो नोगोरनो। दा जिखुनु हक जाया माने दा फैगोन जे बिटिसि बिसायख'थि बेखौ लानानै माखासे दल संगठनफ्रा क्रेडिट लायो एबा गाव गावनि जे बबे पार्टियाव चयस जायो बबे पार्टिखौ मोजां मोनदों बेखौ लानानै पार्टिखौ देरहाहोनो नाजायो आरो। जिखुनु हक जायाबानो मोनसे समस्ति एबा गामि सोसननाया जोंनि बर' रायजो राजा बिटिआर हालामनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरोखि। आरो दंबावो बेयाव गफुर हालामखौल' सोदों होननानै बाउन्डारिनि खोथा दङ, गोबां फिसा फिसौ गामिफोर दं, बेखौ सोसनबावनांगौआ जे माखासे दैदेनगिरि सारमोननि आखायाव थाबाय आरोखि। दा बेवहाय जे प्रेस मोसाहारिया जे बुंलांबाय बे बुंनायनि सायाव माखासे बैफोर जे गफुर हालामनि रायजो राजाफ्रा माखासेखौ सिन्था खालामदों ना खालामाखै, माखासे गावसिनि पलिटिकेल केरियारनि थाखायल' बुंदों ना बुङाखै बेखौ मिथिला। खिन्थु बाव गोबां रायजोफोरनि थाखाय जिखुनु हक जाया माने जोंनि बिटिआराव हाबबाय जखन जायखिया दैदेनगिरि बा बर' रायजो राजाफ्रानो बर'नि जे जायगाफोरखौ मोजां स्थायि खालामनो थाखाय आरो बर'नि दैदेनगिरिफोरनाव मोनसे बेदिनो बयनावबो खामानिया थाखायो। जिखुनु हक जाया बाहाय जे बे एरियायाव प्रेस मोसाहारि जे MCLA बे सारा टिकेट लानानै गेलेहैगोन। बाव गेलेहैनायाव बै बर' रायजो राजा गफुर हालामनि बर' रायजो राजाफ्रा हेफाजाब खालामगोन ना खालामा बेयो रायजो राजानि सायावसो। दा सोरबा पार्टिनि लानानै क्रेडिट खालामलायगोन बा बेनो भट दाहो बा बैयो उमुगासो मोजां बा UPPLआ गासैबो गफुर हालामावनो देरहाजोबनांगौ, बेबो मोनसे खोथा आनफर्चुनेट आरोखि। बै एरियानि रायजो राजाफ्रासो सोरखौ मोजां मोनो बेनो भटखौ होगोन। खिन्थु बेयाव मोनसे खोथा जे PIL केस होलायनाया जादों जायाखै, बै समाव केस होनाया जाहैबाय चन्दन ब्रह्म सारमोन, खाम्फा बरगयारि, हितेश सारमोनहानो बिसोरनो होदों। आसोलानो UPPLआवनो दंहैजोबो। अब्ला गावसोरनो UPPLआनो दा BPFखौ होदों होननानै फाव फान्दायबाय ना UPPLआनो UPPLखौ होदों। बैफोरबायदि PIL केस होगिरिफ्रा UPPLआवनो दंहैजोबो। अब्ला UPPLआवनो होनाय जायाखै होनबा रायजोफोर। खिन्थु आं बेखौ गोलाव भाबै थने बुंजोबनो साना। बाव मोनसे बैफोर होगिरि एबा माखासे पलिटिकेल लिडार सारमोननि केरियार थायो। आङो बेखौनो बुंनानै बेयावनो बे माखासे जे प्रेस मोसाहारि सारनि जे बिबुंथि एसे बुंनाय बेखौनो आङो नोंथांमोननिसिम खिन्थानाय जाबाय आरोखि। दा जिखुनु हक जाया माने दा सोरनिया मोजां बा सरकाराव सोरखौ लाबोगोन बा बैफोर गफुर हालामाव माबाखौ प्रेस मोसाहारि जे सारखौ भट मोनहैगोन मोनहैया एबा एरिया समस्ति हिसाबै बाव केन्डिडेट मोनहैगोन मोनहैया आं बेखौ बुंनो थांला। दा रायजो राजाया बिजिरसिगोन आरो। दा रायजोफोर नोंथांमोना जायफोर गफुर हालामनि नायगिरिफोर बेयाव नोंथांमोना जुदि सापर्ट दङब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जा BPFनि जे प्रेस मोसाहारि बेखौ बेनिफ्राय नोंथांमोननिफ्राय जुदि बेखौ टिकेट होनांगौब्ला सापर्ट दं होननानै जुदि बेयाव आंनि चेनेलाव खिथाहरफिनबानो जाबाय। जुदि नोंथांमोननि गोनांथि जायोब्ला आं इयुनाव मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो रायजो।